खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि बे भिडिअआ दिवाली सेलिब्रेशननि आरो बे दिवालीयाव जों फुं जानाय लोगो लोगोनो आहुति होनानै दिनखौ स्टार्ट खालामबाय। बेलासि जाबाय, सान हाबनाय लोगो लोगो जोङो बाथि सावनायनि लाहार फाहार खालामबाय। जाबाय, नैबे फिसा फिसाखौ समान समानखौ दोनथ'बाय आङो स्वास्तिकनि थाखाय। बेखौ उनावहाय सावनोसै। सावबा होनोसै बेखौहाय। सावथोंसै बियो, बेखौ लामायाव सावहैग्रोसै। लामायाव सावहैग्रोसै। बेखौ सावग्रोसै। खोमसि जाबाय नै, जि खोमसि जागुलायबाय। सावखानोसै। नों सोर? बाबा? I am Henry Basumatari. Henry Basumatari, ना? मा क्लासाव फरायो खिथादो? And I am studying in Cat. And my age is 11 of October. Ebar birthday जाबावबा. एबार बार्थडे जाबावबा? बार्थडेआ माला मोन नोंला? October 27. ओमफ्राय मा स्कुलाव फरायो खिथादो? आङो सेन्ट क्लारेन्स इंलिश मिडियाम स्कुलाव फरायो। खोनादों ना नाथाय इंलिश मिडियाम? I am a great blogger. स्कुलखौ खिथादों ना रोङा? स्कुलखौ इंलिशनि खिथादों ना रोङा? My school name is St. Clarence's English Medium School. जाबाय दा? बेखौ खि रोङा जाफेरो? खुलुमबाय रायजोफोर, हेपि दिपावली। मा होनो जेवारि सावनांगौ। रंगलिया नायदो, रंगलिया नाय माबायदि बानायदोंमोन आं। जेवारि सावनोसै नैबावहाय गेजेर गेजेरावहाय। नैबावबो नै आङो फिसा मोनसे खालामबावदों रंगलि। बेखौ नाय, नै आङो माबा सावनोसै जेवारि। नै स्वास्तिक बानायनोसै बाव सिथ्ला गेजेरावहाय। जागोन ना जायाथाय नायलांदो थेवबो। जादोंना जायाखै खिन्थाहर रायजोफोर।
दिवालीनि स्पेसियेल नै मटन कारि जानोसै जोंहा एभ्रि इयार जाखायो कालि फुजायावहाय नायलांदो आं मारै संगोन सिम्पोलसो संगोन नै बेयाव लाखाबाय जिनिसफोरखौ मा नांगौ ओरै बानलु गोरान दङ बानलु गोरान लाखाबाय ओमफ्राय संख्रि लाबाय आरो हालदै लाखाबाय गरम मस्ला पासफुरन आरो जिरा गुन्द्रा सामब्राम गुफुर बानलु हाइजें बेखौ देनानै लाखाबाय ओमफ्राय सामब्रामखौबो हानानै लाबाय आलुजों संगोन बेखौ ओमफ्राय नै बिसोर गासिखौबो मस्लाखौ होनानैहाय मेरिनेट खालामनानै दोनथ'नोसै दसे 10 मिनिटसोनि थाखाय गासिखौबो होजोबखानोसै बिसोरखौहाय ओमफ्राय माखासे बे थानायखौहाय आलु ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु हाइजें बे देनायखौ उनावसो होगोन बेखौ दानो होथ'वा नैबे मस्ला मस्लिखौल' सिगाङाव लगायनानै बेखौहाय 10 मिनिटसो दोनथ'नोसै संजेनसै आङो दाना संनोसै बे गुदुं जाग्रोथोंसै माबायाव संगोन कुकारावसो गुदुं जाथोंसै गुदुं जाबा होजोबनोसै गासिखौबो आङो थाब जानायखौनो संगोन बांद्राय गोब्राबफोरखौ रेसिपिफोरखौ संथ'ला उनाव संनानै नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो दा बे इजि आरो दुंहांबाय नै थाव होनोसै एसे बांद्रायबो होनो बायोहां थावखौबो थावा एसे गुदुं दुंथारथोंसै नङाबा सिथाबला बायोना बेदरा एसे गुदुं दुंग्रोथोंसै ओइ दुंबाय कुकारा बिराद दुंबाय ओमफ्राय हरनोसै दाना दहाय मेरिनेट खालामनानै दोननाय बे बोरमा बेदरा नै बेखौ हरसै एसे एवना लानोसै दसे खोबहाब एवथ'नोसै दसे खोबै एवनोसै ओमफ्राय बेनि उनाव बै दहायनि आद्रा थानाय माखासे मस्ला माने बै सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलुफ्रा ओमफ्राय आलु बिसोरखौ दा होनोसै दसे थानानै बोरमाखौबाथाय जोंना कालि फुजायाव माबाजोंसो जायो रुटिजोंसो जायो आरो रुटिबो सावनांगौ दा बेखौ मोननो दोननानैहाय माबानानै कुकाराव मा होनो गाबहोनानै रुटि सावनांसिगोन रुटि सावनोसै रुटिसो जायोनो आगोलनिफ्रायनो जोंना माबाबाथाय कालि फुजाबाथाय बोरमा बेदर जायो नालाय ओमफ्राय बोरमा बेदरखौबो ओंखाम जानो बायो बे कालि फुजानिखौ आरोना ओरैनोबाथ' ओंखाम जायो ओमफ्राय बे कालि फुजानिखौबाथाय खालि रुटिजोंल' जानो गोसो जायो ओंखायनो बेखौबो दा रुटिजोंसो जागोनलायनो नै दाना नैबेखौबो होनोसै बेखौहाय नैबे बानलु सामब्राम ओमफ्राय सामब्राम गुफुर दोननाया बेखौ होखानानै लानोसै दसे एवनोसै बेखौबो ओरैनो बांद्राय गोबाव एवला माबायो मिथिगुलाबायोहाय बांद्राय होबाबो ओमफ्राय आलु होखानोसै दै होनोसै दै होनानै लानोसै ओमफ्राय दै होनानै थाथोंसै मोनथोंसै
बांद्राय दै होलाहाय मोननोल'सो नांगौ दा बिदै नांखाया रुटिजोंसो जागोन ना बांद्राय बिदै नाङा आमथा आमथाल' खालामगोन ना आमथा आमथा बांद्राय हरसिगोनसो नामाथाय दा थाथोंसै खोबनानै दोनसै ओमफ्राय दा मोनबाय थाथोंसै रुटि नानानै लाग्रोखानोसै ओंखायनो आथा नाखानोसै नै रुटि बानायनो दस बारसो गाबबायहाय नायनायसै आङो कालि फुजायाव सोर सोर बोरमा मेन्दा जाखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो जाबाय होमबा जोंना दान बोरमा बेदरा रेसिपिया अफ खालामसै आं जाबाय मोनबाय नै बयबो जानो रेडि जाबाय दा दे माबायदि मोनखो गोथाव थिग जाथारदों बरिया गोथाव जादों दा दे जादो आइयाबो जाखानोसै दा फिसालाया उन्दुनानै सिखारना मुब्रुं जागुलायबाय माथो आरोबावलाय सावदो दे बयबो डिनार खालामखांजोब्बाय दाना नै लास्टाव जोङो लेन्टन सावनोसै गोग्लैदेरा दे गावहा गियोहाय नै जाबाय खामबाय खामबाय औ औ बे खामगोन बे खामनानै बियो ओरै गेस जाजोबगोन गिदिं हमदो दे बयबो हम दे बयबो हम नै औ थांबाय मा जिनिस बियो हेपि दिवाली एसेनोसै भिडिअआ हेपि दिवाली टु इउ अल